खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव, कर्नाटकनि गंसे देहा फाहामसालियाव बिसना गैयैनि थाखायनो कर'ना बेरामि सुबुंफोरा फाहामथाय लानो थाखाय लामायावनो उन्दुनानै नेनांगौ जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव कर्नाटकनि थासारिया जोबोर गाज्रि थासारियाव दं, लोगोसेनो साननो गोनां जानानैबो फैदों। कर'ना बेरामा जोबोर गोख्रैथिजों बांबोगासिनो दङ, जायनि जाउनाव गंफ्रोमबो देहा फाहामसालियाव बिसनानि आंखाल जानानै दङ। बिनिखायनो बेफोरबायदि गिख्रंथाव थासारिनि गेजेरजोंबो बेरामिफोरा लामायावनो उन्दुनानै फाहामथायनि थाखाय नेनांगौ जादों। नैथियाव, देग्लाय 2021 मायथाइनि 4 मेनिफ्राय 7 जुननि गेजेराव खुंफुंजानो गोनां CBSEनि थाखो 10 नि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। हादोराव कर'ना भाइरासनि गाग्लोबसारनायखौ नोजोर होनानै बे थिरांथाखौ लानाय जादों। दानिया फैबावदो, आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाय फोसावनो गेजेराव बारा दिन गैलिया। बेखौ बिथा खालामनानै बिटिआरनि एडिजिपि एलआर बिष्णोया 3 नं सिडली जनजाति बियाबनि स्ट्रं रुमखौ नायगिदिंफैदों। बिथाङा स्ट्रं रुम नायगिदिंनानै बुङो दि स्ट्रं रुमखौ नेग्रा सिकिउरिटिफोरा गोख्रों आरो थोजासे दङ होननानै। सिकिउरिटिफोरखौ मोनथाम थाखोनि दोननाय जादों। सिङाव नेग्रा हिसाबै सा 25 सिआरपिएफफोरखौ दोनदों, नैथि नेग्रा हिसाबै सा 6 आरो थामथियाव नेग्रा हिसाबै सा 5। बिथांमोना सोर फैदों सोर फैयाखै नायगिदिंबाय थायो स्ट्रं रुमनि सोरगिदिं होननानै मिन्थिहोदों। लोगोसेनो सीसीटीवीखौबो स्ट्रं रुम सिङाव गासै 3 आरो बायजोआव 2 बाहायनाय जादों होननानैबो मिन्थिहोदों। बेजों लोगोसेनो साखाथियाव दोनबावदों अर खोमोरग्रा हिसाबै गंसे गारि। अर खोमोरग्रायाव खामानि मावनो थाखाय सा 5 सुबुंफोरबो दोननाय जादों। लोगोसेनो गंसे अर खोमोरग्रा मावख'बो दं, जाहाथे हरखाबै माबाफोर जायोब्ला थाब खामानि मावनो हानाय जायो होननानैबो मिन्थिहोदों। लोगोसे बिथाङा मिन्थिहोबावदों दि थांलाय फैलायनि थाखाय गोख्रोङै हानजा दाना होनाय जादों आरो मेजिस्ट्रेट लाइननिफ्राय बेवहाय स्ट्रं रुमखौ नेफानो थाखाय इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनिफ्राय सानै सोद्रोमा दोननाय जादों होननानैबो मिन्थिहोदों। जेब्ला भटखौ सानगोन, भट सानग्रा जायगानि सोरगिदिं बन्द खालामगोन आरो सिकिउरिटिखौ गोख्रों दोननाय जागोन होननानैबो फोरमायदों। दानिया फैबावदो, उदालगुरि जिल्लायाव 23 एप्रिल अदेबानि मैयानि थांनाय सानाव सा 68 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। लोगोसे बेखौ लानानै उदालगुरि जिल्ला खुंथाया रायजो राजाफोरनि सायाव गोबां सांग्रांथि होनाय जादोंब्लाबो माखासे सुबुंफोरा बिनि सायाव जेबो गोसो होनाय नुनो मोनाखै होनना अजद थिखांदों। आरोबाव फैबावदो, महाराष्ट्रनि पालघर जिल्लायाव थांनाय शुक्रबारखालि फुंनि समावनो गंसे कभिड हस्पिटालाव अर खामनायनि जाहोनजों आइसिइउआव थानाय सा 13 कर'ना बेरामिफोरा रुंसारि जादों। जाथाय जानाय जायगायाव थानाय मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला अर खामनायनि जाथाया एसि बेरफ्रुनायनि जाउनाव जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बे आइसिइउआव गासै सा 17 कर'नाजों साग्लोबजानाय बेरामि दंमोन होनना मिन्थिनानै मोननायजों लोगोसे बेनिनो सा 13 कर'ना बेरामिफोरा रुंसारि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।